खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा खोथाखौ लानानै सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। बृष राशि। गोसोनि साननायखौ मोगथां महर मोनफुंनो हागौ, गोसोआव गोजोननाय फैगोन। मिथुन राशि। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, फालांगियारि हाबायाव मुलाम्फा जागोन। कर्कट राशि। नोंथाङा माबाफोर खोथायाव सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। सिंह राशि। नंखाय बाथ्राखौ लाना सोरजोंबा दान्थे बिदान्थे जालायनो हागौ, सुथुर जानानै थागोन। कन्या राशि। नोंथांनि मोजां हाबाखौ लाना बिसिया खुसि जागोन, बिसि फिसायजों गोरोबलायगोन। तुला राशि। गावनि थाखोखौ लाना नोंथाङा अहंखार आखु दिन्थिनो हागौ, गावखौनो दबथायनांगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोर दंब्ला फैमाल जानो हागौ, गोसोआव दुखु मोननाय सोमजिगोन। धनु राशि। दान्थे बिदान्थेनि गेजेरजों नांज्लायलायनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि। गिनाय आरो लाजिनायखौ दोनथ'ना साहसजों हाबा मावोब्ला जाफुंसार जानो हागौ, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथाङा सोरनिबा सायाव माबाफोर सन्देह जानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। आरो मीन राशि। सोरनिबा गाज्रि हाबा मावनाया नोंथांनाव गोहोम गोग्लैनो हागौ, सांग्रांथि थानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।